प्रमद बर' सार दैदेननाया माने मोनसे ओरैबायदि स्पिडजों खामानि मावगासिनो दङ जेखौ जों बुंनांगोन दिनैनि दिनाव 5G स्पिड होननानै। आरो बेजों लोगोसे जिहेतु जोंनि बिटिसिआ दा बिटिसिआ माने मा होनगोन बै समावहाय खोब गोग्लैसोना दंमोन। थ' जों खोब मोजां मोनदों आरो बिनि गेजेरजोंहाय जों बेखौ बुंनांगोन जे जेनेबा सारमोननि जिथु मोनसे मिशन एन्ड भिजनआ बांसिन इउथ्सफोरखौहाय माने गोजौ थाखोसिम लांनाय माने हिउमेन रिसर्स मोजां क्रिएट खालामनाय दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि नोजोर होनायखौ जों खोब नुबोबाय थादों दिनैनि दिनावहाय। फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना नैबे एमपि इलेक्सननि बेलायाव नोंथांमोनाबो पलिटिकेलाव जइन जाबाय जिहेतु जों सापर्ट होनानै खामानि मावनो सानो नामा? निस्सय जुदि जोंखौ अपरचुनिटि होयोब्ला सोलोंनायजों लोगोसे जों खामानि मावगोनखौ जोङो आसा होयो जुदि होयोब्ला। औ गिबियावनो नोंथांमोननि रादाब नायग्रा गासिबो आइ आफामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। आंनि सिनायथिखौ आं होग्रोनो सानदों। आंनि मुङा हिरकज्योति मुसाहारि। आं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बारग' आफादगिरिमोन गुसुनि। थ' दिनैनि दिनावहाय जों गासै लाइमोनफ्रा 51 जन जोङो जइन जाफैदों सार रनजितनि माबायावहाय रेसिडेन्सआवहाय। थ' बिनि जइन जानायनि मेन उद्देশ্যआनो जादों जेनेबा मा होनगोन जिहेतु जोंनि इउपिपिएल सरकार प्रमद बर' सार फैनायनि उनावहाय बे रिजनाहाय बिटिआरआहाय माने मोनसे सिखांबोदों। दिनै बायदियाव सुपार 50फोर बायदि मोनसे माबाजोंहाय गोबां माने मा होनगोन इउथ्सफोरखौहाय बा मा होनगोन जायफोरा फरायनायावहाय गोरों बिसोरखौहाय माने मा होनगोन सिभिल सार्भिसफोर बायदियावहाय बा किसुमान इन्जिनियारिंफोरनि माबायावहाय थिनहरनो हादों। आरो बेजों लोगोसे जों बेखौबो नायनांसिगोन इन फिउचार जोंनि बर'फोरनिफ्रायबो सोरबा मोजां आरोबाव इन्जिनियार्सफोर ओंखारलांनो हाबावगोन नामा, जों बेखौ खोब मोजाङै जों माने मा होनगोन सानखांनानै जों हाबफैजोबदों आरो गासैबो। माखासे साननो हनो गोरों मानसिफ्रा दङ फरायफुबाय थानाय समावहाय फरायसाफोरखौ फरायनानैनो माने जिउखौ साक्सेस खालामो। नोंथांमोना दा दिनै जबदान जाफैबाय। दा नोंथांमोना जबदान जाखांनायनि उनाव नोंथांमोननि केरियारखौ बबे लामाजों लांगोन? केरियार मिन्स बे सासे मानसियाहाय 18+ जाबानो बेहा भटारशिपनि मोनसे राइट्स दङ नङा होमबा? नों 18+ जानाय लोगो लोगो नोंहा भटार कार्ड मोननाय लोगोनो नोंहा मोनसे डिसिसन लानो हानाय नोंहा केपासिटि फैखाबाय। थ' जों दिनै जायफोरा जइन जाफैदों बेवहाय गासिबो 18+ नङा 25+बो दङ। थ' आं गावखौनो गाव बुंगोन आं सासे 25+नि सासे इउथ। थ' आंनि डिसिसना मा आं बेखौहाय आं खोब मोजाङैनो सालिजारि नायदों आरो आं मानि थाखाय जइन जाफैदों आं बेखौ खोब मोजाङैनो बेखेवनानै होदों। नाथाय नोंथांमोन बायदि गोबां इउथ्सफ्रा बावैसो सिगां बिटिएफआवबो गोबां जइन जानाय जों नुनो मोन्दों। नाथाय बिथांमोनखौ मा बुंगोन? बिथांमोनखौहाय आं दिनैनि दिनाव बुंगोन बिथांमोना जि मोनसे मिसकनसेप्टफोरखौहाय लानानै दङमोन इउपिपिएल सरकारनि सायावहाय बेखौ एसेबां माबा खालामनाङा, मोजाङै बिजिरनानै नायथों। आं बुङा जे बिथांमोना थांनो नाङा होननानै, बयहाबो गाव गावबागाव मोनसे चइस थायो, खिन्थु गोथौयै नायनाया साबसिन जागोन होननानै आं बुंगोन आरोखि।